आङो जोबोर मोजां मोनदों बे 25थि बड'लेण्ड मार्चेस चेम्पियनशिप ओमफ्राय जाय मोननै दोला माने गेलेफैदों बिथांमोनखौ आङो जोबोर साबायखर बावदों। बेजों लोगोसे जोंनि मुंख्लंफोरखौ गोजोरै लाखिनायनि थाखाय जोंनि KDSA जि नाजादों बेखौ आङो बिराद धन्यबाद होदों, गोजोननाय फोरमायदों। आरो भबिष्यत बे ओनसोलनिफ्राय गोबां जोंनि गेलेगिरि फुटबलाव माने गेलेगिरि ओंखारदों, बे जोबोद मोजांनि बाथ्रा। ओमफ्राय फैबाय थानाय समफोराव जोङो जोंनि फुटबलजों लोगोसे अन्यान्य गुबुन गुबुन माने इभेन्टफोरखौ जौगाहोनायनि थाखाय जोङो माने माखासे बिथांखि जों आजावगोन। ओमफ्राय फैगौ जोङो जानुवारि दानाव बे सोमोन्दै जोङो माने गुवारै सावरायनो दोङो। जोंनि माखासे गोरों जायफ्रानोखि माने मा होनगोन बे गेलेनायखौ मोजां मोनग्रा दैदेनग्रा जोंनि गागि माने दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनजों जों सावरायनानै जोंनि स्पर्ट्स पलिसि आरो बे स्पर्ट्सखौ जोंनि BTC एलेकायाव बोरै जौगाखांहोगोन बिनि थाखाय जोङो बिथांखि आजावगोन।